बिथांमोना दुबाइयाव फैनो होनबाय थादों खामानि मावनो दुबाइयाव फैनायनि सिगां बिनि सेलारिया बेसेबां जायो बेखौबो नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानो हागौ मिथिनो लुबैदों माने आंनाव कमेन्ट फैगासिनो मेसेज फैगासिनो गोबां मेसेज फैदों बिनि थाखाय आं नै आर'नाइ गाननानै आरो इनफरमेसन होनो फैलायबाय थ' बेयाव सेलारिया इन्डियानि ओरैनो सेल्सफोरनि सेलारिया माने मलफोराव सेल्स थायोना बेफोर सेलारिया फ्रेसारफोरनि थाखाय 40,000 50,000 बिदि जायो केशियारनि थाखाय 50,000 60 70 डिपेंड्स ऑन कंपनीज एंड ऑल्सो एक्सपीरियंस मिथिबाय बेबायदि बेलेग जायो आरो सोरबा निउआबो सेलारिया बारा जायो जाहा एक्सपीरियंस दङ कमन स्किल दङ बेबायदि आरोना बेयाव जुदि बांसिन लेंगुवेज मिथियो होमब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां जायो बेयाव कमिउनिकेट खालामनो थाखाय इजि जायो आरोना नोङो बेयाव माने अल ओभार वर्ल्डनि आं खिथाखाबाय बेयाव अल ओभार वर्ल्डनिफ्राय बेयाव खामानि मावफैयो बयजोंबो रायलायनांगौ गोनां जायो थ' माल्टिलिंगुअल बाथाय मोजां आरो नोंहा सेलारिया बारा जागोन बेबायदि थ' सेलारिया बेनोसै स्टार्टिं 40,000 50,000 बिदि मोनो बिनिफ्राय बारायलांबाय थागोन 1 लाख 2 लाख 3 लाख बिदिबो थायो फिल्ड लानानै फिल्ड कम्पानि लानानै कम्पानि एक्सपिरियेन्स लानानै एक्सपिरियेन्स दुबाइयाव फैनो गोसोबा मस्ट वेलकाम